गोरानि मोथों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाक्तिल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोलांखा दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चोबा चलेनाय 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 आयके चोबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चोबा चलेनाय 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 Pani dalal ro, wan shogna rengya deni ro. Jedo pani dalal ro, laji na rengya deni ro. Jedo pani dalal ro, wan shogna rengya deni ro. Jedo pani dalal ro, laji na rengya deni ro. Hani nokha, tengkamuni, tengui tongzangmani. Ani nokam, tengkamuni, tengui tongzangmani, usok jatongmani. Dini buba gerani mothing, awo takelai sithung. Dini buba gerani ima, dini mokhang hongsithung. जोंनाव फालै जानाय दङ दाक्तिल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोलांखा दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चोबा चलेनाय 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 आयके चोबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चोबा चलेनाय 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 प्रमोथा संगठननि कायसा अब कामने गता परिक्रमा संगठन बाहाय दं संगठन तिसेनानि तिनि इसुनो कताल खाय तिनि बरंनि थानि लांनानि तिनि जवाब बुंथि खेंनाय अबनो कगलाम जाबायनि बगै कायसा नायथाव काय सेमिनार होनका जों पुइला सामानि हल जागारि मालिया जों जथेष्ट बरक जों लिमिटेड नंमानि Village Committee Limited जतने फाइकल जों कक जाबलायखा बसकांनि 5 तारिख फेब्रुवारि बो दि प्रमोथनि आसेमानि साल फाउंडेशन डे आबोनो जों सेलिब्रेशन खालायनाय एवं बसकांनि फेब्रुवारि मासनि सिमि जों जांलायनाय दिनै मान्दाय ब्लक दि प्रमोथनि जे और विलेज कमिटी दं ब्लक नि बिसिंगो जों संगठन तेबो ग्रास रूट नि बिसिंतिखे प्राइमारि रिजियनेल ब्लक बाय डिस्ट्रिक्ट कमिटी खानानि बगै जों दिनै डिसिजन ना लायखा फेब्रुवारि मासनि सिमिनो जों रिजियनेल कमिटी फर्म खालामखाबाय एसे कताल खाय स्टेट वाइज बंनाय एवं जों बसकांगो मार्चनि सिगां फेब्रुवारिनि कायथाक जगो जों मान्दाय ब्लक कमिटीनि जायथुं मबाइल जों गतर ग्रेटर टिप्राइलानो बसकांगो ती मान्दायो रैली खायनाय और रैली सारा भारतनि बरफ
সারা ভারতনি যত পার্টি কত পার্টি চিকং বরক না হতুম ত্রিপুরা থৈমাইয়া ত্রিপুরা হাস্তেব থৈমাইয়া Arte kaisi sumung sir, tabuk to koekdin sekang oro joining wi thangka lukurok ori pore kok salainan suru ke bongnule tamsane lukurong no tamno anti oroi poroi to kabang borong kabang kok so ang to nukmani oro thangnai salkisa sekang je chini khorosa khorongni borok thangai rok kaisebono ত্রিপুরা ni YTF ni TWF ni official bearer ba office ni pustiya kaisebono kre khoroksa chini ছাত্র নেতা hani bung gnang bo thangmani bo to kaise party no hoi thangye bo TSF khaimani TSF ni poroke nesu khaitna bo ত্রিপুরা silengai BJP habiyabli ত্রিপুরা kok saje saya এবং bokok saje bu sana saus bukre sabo sagalak botam bagi thanga bo bin byapar to bo ang khakayo bo wan chuknai lama kahmoni hin kono ore pore kre